प्रग्राम बेखौ माब्लानिफ्राय आरो माब्लासिम मा हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंलांनो थामथिम जादों बे समाव? जोंनाथ' आंनि गिबियावनो गासै चेनेलखौ बरायग्रोबाय। दा जोङो दाख्लैनिफ्राय 25निफ्राय जागायजेननानै 25, 26, 27, 28 बे सानब्रैनि हाबाफारिजों रानिखाता आनसलिक बाथौ गौथुमा मेहेरगोनां खुंफुंनाय उद्देश्यआव जोङो गोबांथार आयदा लानानै हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। जा दिनै थामथि सान। दा जोङो आनसलिक AWC बेखौबो जों रायज्लायखांबाय आरो गोबांथार माइनाव लाइमोनफोरखौ लानानै जोङो रायज्लायखांबाय आरो जोंहा दिनै अपेन सेसनाव जोंहा गोबांथार आलासि फैनो गोनां दं। दा बिथांमोना फैगासिनो दङ। निस्सय जोंनि अपेन सेसननि गेजेरजों जोंनि रानिखाता आनसलिक बाथौ कमिटिनि समग्र बाथौ सिबियारिफोरखौ निस्सय बाहाय मोनसे मोजां बाथौनि परिबेस फैगोन बेखौ आसा थिदों। आरो लोगोसे जोंहा गाबोन समग्र जोंनि बाथौ धोरोमनि जिथु डे गोथार बाथौ सान, आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो आपिल खालामनो लुबैदों जाहाथे जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जेरावखि थाया मानो गाबोन जिहेतु जोंनि बाथौ देब्ला बे बाथौ सानखौ बयखौबो सारा बुहुमावनो बा बाथौ सिबियारिया बेखौ फालिनाया जुक्ति दं आं सान्दों। आरो बे नोंथांमोननि चेनेलजों खावलायहरदों जाहाथे जोंनि खना खनलायाव थाया मानो बाथौ सानखौ बयखौबो फालिनो थाखाय आङो खावलायहरनाय जादों। जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै खोब गोजोननाय मोन्दों। बे रानिखाता बिहार दुलाराय बाथौ गौथुमा गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो जिहेतु बे खुंनाया 35थि बोसोर जाबोबाय। बे खुंनायाव दिनैहाय सानब्रैनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदों। 25, 26, 27 आरो 28 जानुवारि बेखौ लानानै खुंनाय जादों। दिनै गेवलां मेलमोन। आंखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायहरनाय बायदि आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो आं फैदों। जिनाखि धोरोमनि बागै सावरायनाय बे खोब मोजां जाफुंसारदों होननानै आं सानदों। मानसिफोरनि जि अनसायनाय, बाथौ धोरोमनि जिनाखि अनसायनाय बेयो खोब मोजां जाथों होननानै आङो खोब गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बर' हारिया बाथौ धोरोम थाबासो बर' हारि थागोन। बाथौ धोरोम गैला बर' हारिया गैला जों बुंनो हायो। मानोना जोङो 8 सिडुलाव हाबबाय बर' रावा। 8 सिडुलाव हाबदोंबाबो दिनैहाय क्लासिक लिटारेचारखौ जों बानायनो हायाखै। बे क्लासिक लिटारेचारा फैगोन बाथौ धोरोमनि सोमोन्दै लिरनाय बे गासै जिनाखि बाथौ धोरोमनि जोंनि फुजिनाय सिबिनाय खान्थि बेफोरखौ जोङो मोनथिहोनाय, फरा बिजाबाव होनाय बेफोर खामानिया जेब्ला जागोन अब्लासो जोंनि जेनाखि बे 8 सिडुलाव हाबनाय राव बियो खामानियाव गोनांथि जागोन बेखौ आङो दिनैहाय फोथायो। आं आसा थिदों जोंनि जेनाखि बाथौ धोरोम बियो बयनिबो हेफाजाब आरो मददजों जाफुंसारगोन, खामानि मावनाया जाफुंसारगोन बेखौ आङो लुगैयो। आरो बेजोंनो आं दिनैहाय खावलायनो सानदों गुबुन बोसोराव फालिनाय बायदि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान दिनैहाय जोङो स्टेट हलिडे मोनबाय। जोङो नेसनेल हलिडे बानायनो थांगासिनो दङ। बाथौइज्म लिरनो जोङो थांगासिनो दङ। बे हाबाफारियाव बयबो मदद होनांगोन। बयनिबो मदद नङाबा जानाय नङा। दा नंखायनो सिबिनाय खुलुमनाया जेखियानो जाया मानो जों गासै कर्डिनेसन दानानै बाथौआरिफ्रा कर्डिनेसन दानानै बाथौइज्म लिरनाय, नेसनेल हलिडे मोननाय, बाथौ सान फालिनाय बेखौ बानायगासिनो दङ। दा बिनि गेजेरजों आं मोनसे खावलायबावबाय। दिनैहाय चिरां जिल्ला हिसाबै आं खावलायगोन जोंनि मोनजि बियाब गौथुमनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बाथौ सिबियारिफोरखौ आं खावलायगोन जोंहा गोथार बाथौ साना फैगौ 28 जानुवारियाव जानो गोनां। बे 28 जानुवारियाव जाहाथे फिरफिला बिरहोनायजों लोगोसे गाजा गोमजायै आलारि बाथि सावनानै बा गुबुन गुबुन हाबाफारि लानानै जाहाथे गाजा गोमजायै फालिनानै बे गोथार बाथौ सानखौ जाफुंसार होयो बेखौ आं बयखौबो खावलायनानै बेखिनियावनो गोजोनथोंसै। नुनो मोनोदि माइनाव एबा आइजो आरो गागि सुबुंनि अनगा बाथौनि मोनफ्रोमबो प्रग्रामाव इयुथ्सफोरखौ बारा बाहागो लानाय नुबाङा नुनो मोननाय जायो। दा बे बेलायाव इयुथ्सफोरखौ मा खावलायगोन सोरबा? इयुथ्सफोरखौ नांगौ। दा इयुथ्सफोर नङाब्ला जानाय नङा। जिहेथु दा जाबाय गोनोखो मुगा। बे गोनोखो मुगायाव नों गोरों गोरानि प्रयजन दङ। गोरों गोराफ्रासो जोंनो बे बाथौनि जिनाखि बिहोमा बेखौ होगोन। जों गासै माइनावफ्राथ' बाहागो लागासिनो दङ, अजा बिथांमोनहा बाहागो लागासिनो दङ, रायजोफ्रा सिबिनायाव सिबिगासिनो दङ। थुनलाइनि महर होनांगौआव दा लेखा गोरोंफोरनि
प्रयोजन दङ गोरों गोराफोरनि प्रयोजन दङ ओंखायनो बे इयुथ लाइमोनफ्रा जाहाथे एकदम गोख्रोङै बाहागो लायो बेखौ आङो खावलायो नंनाया नंगौ एसे खम जायो जोंना दाबो बुजियाखै बाथौ धोरोमनि सोमोन्दै रायलायनायाव बारा थायैनि खारना जाहैबाय मिन्थियाखै मिन्थियोब्ला जों आरो खोब गोबां इयुथ्सफोरखौ मोननो हागोन आरो दा बुजियैनि थाखायसो बिथांमोना फैनो हायाखै आसा थिदों इयुथ्सफ्रा जाहाथे एबा लाइमोनफ्रा बाहागो लायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां बियाबफोरनि जे सिबिनायनि नेमखान्थिया एखेब्लाबो नाथाय बाथौ दुमनायनि नेमखान्थिखौ एसे आलादा आलादा स्टाइलनि नुनो मोननाय जायो बे बेलायाव मा बुङो सार दावथु बिखा हेबनाय होन मा होन बेफोरखौ आरोखि सोरबा सिंजों सोरबा साजों होनायखौ जों नुनो मोनो दा बे बेलायाव मा बुंगोन इसोर सिबिनायाव नंगौ नङा गैया इसोरा गासैखौबो बजबनानै लायो नङाब्ला बे जोंनि खुलुमनाय सिबिनायाव जेनाखि फाराग बे फारागा गाज्रि एफेक्ट होगौमोन नाथायब्ला जों अब्लाबो जिहेतु बाथौ धोरोमनिनो जों सिबियारि जोङो हुलि खान्थिजों बाथौ सिबिग्रा जोंनि खुलुमनाय सिबिनाया एखे जायोब्ला मोजां डिसिप्लिना अब्लासो साबसिनै फैगोन बे खुलुमनाय सिबिनाय बाथौ दुमनाय बेखौ जों सेमिनार बानायनायनि गेजेरजों सेमिनार खालामनायनि गेजेरजों अजाफोरखौ लानायनि गेजेरजों गोदोनि फुराना मानसिफोरखौ लानानै जोङो सेमिनार खालामगासिनो दङ बियो थारैनो जोंनि नाजानायनि गेजेरजों स्र' जागोन आरो मोनसे समाव बाथौनि मानसिफोरखौ गुबुन धोरोमनि जेरै दुर्गा होन कालि होन बेफोरबायदि मन्दिराव खुलुमहैनाय नुनो मोननाय जायामोन माना जायोमोन नाथाय नैबे समाव बाथौनि मानसिफ्रा गुबुन धोरोमाव लोब खुलुमहैनायखौ नुनो मोननाय जायो बे बेलायाव मा बुङो सार खुलुमनाय सिबिनायाव गाव गावनि फोथायनायखौ लानानै खुलुमहैयो बुजिस'यैयाव बिथांमोना खुलुमदों जेरै जों बुंदों बेबो जाबाय बामोनफोरनिसो बाथ्रा बामोनफ्रा ओरैबायदि खायदा खालामनानै बानायखादों मालाय बे बामोनफोरनि खालामनायखौ जों हमस्लाबनो हाया बिथांमोना जोंगा मागा खालामबाय दुर्गानि आखाइखौ जेनेबा मोनजि खालामबाय मोनजि खालामनाय लोगो लोगो बिथांमोना सानबाय मा दुर्गाया बिराद पावार बारा जोंनियासो पावार गैया बेबायदि सानदों बिथांमोनाल' पावारा बुरजा मोनब्ला बिथांमोनखौ सिबिग्रा मानसियाल' थांनानै थागौमोन आरो बिथांमोननि खुलुमनाय सिबिनायाल' थिग बयजोंबो गनायजागौमोन नाथाय बेबायदि नङा खुलुमनाय सिबिनाया गासिबनाबो नंगौ दा बुजिस'यैयाव बिथांमोना थांदों दा बे थांनायफोरखौनो जोङो बुजिहोनो थाखाय बाथौ धोरोम हिसाबै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै हुलि खान्थिजों सिबिग्रा हिसाबै जोङो बिथांमोननो जोङो जि मोनथिहोनांगौ मोनथिहोनायनि गेजेरजों जों बिथांमोनखौ लाखिनायनि बेबस्थाखौ लागोन अब्लानो गुबुन धोरोम सिबिनाय खान्थिया जोबस्रांहैगोन Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. Last year से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएससी का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का प्री क्लियर हुआ है और सीजीए का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. I'm weekly learn by the bahari and share after the I bahari she class with the money. Some from Friday at the Pujana, I was a mother, I hear mother, and you know, my teaching English class as a capture. मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement.
IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.